बेलेखायनो हामबाय जों दिनै सफायलायखा दिनैयाव सानखोला गामिनि मन सदर पारा आरो हायमान गावनि थांगाय अ गामियाव दिनै दाखु अफोरा रबीन्द्र देबबर्मा बो बेलेखायनो सरि हामजाङै गलाय दं बिसनाव बो आयं मयं बो थांमालिया आनबागे जों खबर माखा दिनै तिब्रा मथानि जों खबर माखा खबर मानमाने उलो जोंनो दिनै बुगग्राबो सार दङ जे नरक ननि गामिरावबो जुदि नादि हाया दंहांगाय कुलुम दंहांगाय नरक सुबालायदि अमा सुबाखांगायनो जों दिनै जे अतिफ्रा जे एनजिअ बिनि गायसा नाहारमुं आबो सबलोंनाय अनबागै जों दिनै अजागाव दिनै आखबखा रबीन्द्र देबबर्माना सुबाना बागै जों सफायलायखा दिनै सिमना आमजायनि गोबांमा दिनै तिब्रा मथानि सामुं थांनाय दिनै सिख्लारक बर' बेलेखायनो मय सामुङाव तेबो आगुलाय दङ जों दिनै गामियाव जों तेबो जारा आमते बेलेखायनो सरि जायाङै दखा गावनि कुटुरमाया आमतेनो जों सुबालाय दं जों नाहारो जे तीन तिब्रा हावा जों जतनो पाल खायो जतनो गाहाम गोरों दंथों जों मुनायो जों जेमन गाहाम गोरों दङहाय जत बरनो गाहाम गोरों दंथों केबो जाते कष्ट खायै दुख मानै गलायदा दंथों जों आबोनो नाहारमुं जे तिब्रा मथा जों दिनै तिब्रा सारा तिब्रायावनो महाय गुबुननि जागारावबो सुबालाय दंलायो जों माहागाय जों थिनांगो तेबो सुबानाय बनबो जों सुबा फायनाय महाय तेबो हागाय जों चायदंनाय जों तेबो सुबानाबा जों साइमानो दिनै बुबाग्रानि बिजान गायसनो जों तिब्रा साबो बिनो बसानो ओमफ्राय जों जतनो बालके मिलुलाय थांजागे दंनानै ओमफ्राय आबोन परे दिनै बिनि थाखायसो बिजान दङ जत जे हांगा जायो दंमोन दङ जों बेसोर मानसा जतनो मिलुयाखै जों अमरनो माने बोसोर दति हासाल खायमान बाहायगे खायमान जों आबोन नाय दङ सिमनानि तिब्रा मथानि सिख्लाथाय अफारक जतनो मिलुयै बिनि बिजानाव सामुखाय दङ दाहामनो जों नुबि दङ ओमफ्राय आबोन बागै जों थानाय ते सिगां दुइटा साप्ताहआव जों बेफोर एरियायाव थाङै सुबाखा ओमफ्राय दिनै जों तेगा जागा सायमानै जों तेगा जागा फैगे जों दाबो बुसखाङो तेबो जों अमाहाय खाय थानाय दिनै बिजान बुबाग्रानि बिजान जे दंमोन जों मिसानो सामुखाय थाङाबागै नंनो सावो जे दिनै जतन महन बर' नंनो सावो